Này, soरबा ना बायनोबा बायनानै लांफै जोंहानाव। फिसा फिसाखौ दोनदो। Ilai गिदिर आइथिबो दङ इलाय इयाव। मासेल'सो दं ना मागुरा? मागुरखौ जाहा लाखिनोसैब्रा। हमलाय नायनो इखो हमलाय। देलाय इखो हमलाय नायनो। इखो इयाव गिदिर दं। देलाय नायनो। लाया? गिदिरसो माथो। अबे? इलाय मागुर दे, मागुरखौ हम। बेसेबां जागोन बे नाया? बे थैबायानो दां न'? ओइयो खुगा सिनाया? इयो थैबाय दां न'? दसेनो थैबाय दं। Sampai video kan tenang apa sih? Mana? Video kan tenang lah. Mana? Urnu. Sunaikौबो खालामनांगौ रा. Langsung sini ayo. Soरखौ लाजिनो? Tentu ikarkan na. Oh. Mbak. Igarabaलाय ओरैनो लादो होमबा. Fैसा orang gue 800. Kalau sudah budang tangan नायगोन ना मुथुआ जाहा? Cium kerap ini lah. Kan kebundu. खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। दायो आङो हाबा जानो थांनो ओंखारदों। जोंहा हिमानसि बिमा आंजों साथामदो थांगोन आरो टमटम लानानै। ओमफ्राय दा जों थांथ'नानै एसे ब्लग भिडिअ बानायलांसै। हाबायाबो बारा गोजानाव नङा, खाथियावनो, बिनिखायनो एसे सिम्पोलैनो गानबाय आरोना। नै खानाय हेबलायलायथारबाय नै दिनै। बिराद थान्दा बोथोरा दिनै, बिनिखायनो जि गिदिर लाखाबाय। नै बे जिया माबायाव बायनायमोन आङो, दार्जिलिंआव बेरायनो थांनायाव बायनायमोन। दिनैजों खननै जाबाय आरोना बे जिखौ लानाया। गुदुंबो जायो, ओमफ्राय जोमनो होननानै लाखाबाय आं। टमटमजों ओरैनोबाबो बार नांखायो नालाय। ओमफ्राय दा टमटमजों गोजांबाथाय ओरै खावख्लुबना फैसिगोन आरोना। सुइटारबो लाबावगोनसो। ओमफ्राय जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। आंनि ब्लग भिडिअनि गेजेरजों हौवा गोदान हिन्जाव गोदानफोरखौ एसे देखायनोसै मेम'रि दोनथ'नो। मा थांगोन? हा? हाबा? बबे गामियाव? हाबा जानो। बबेयाव? अनलानियाव। मा जागोन हाबायाव? नों हाबायाव मा जागोन? हा? ओंखामजों मा जागोन? ओंखामजों नों मा जागोन? मा जागोन? अमा ना दाउ? ना? दाउ। दाउआ दंना गैया? दाउआ दंना गैया दा? दाउआ गैया। मिथिंगा फरिया बेसेदि हायना फैलाव बहु
होखादो दे दा उनाव गय जानो फैबा खुलुमसिगोनहाय बिदिनो भिडिअ लाग्रोनोसै हेल' खनजो माथो मोजां नायगोनबाय दे जिरायथ' दे apa मोजां बस YouTube मा Vlog layaखै लागासिनो सानैजों रुपालिजों आंजों डेट माबायाव बेसर बिबाराव रिल्स लानानै फैबाय भिडिअ लानानै फैबाय फट' लानानै फैबाय माथिं सोमखोर समायना मिथिंगा फुरिया बेसेथि हायना फैलाव बुहुमा नै हाबाथिलियाव सफैबाय जोङो ओंखाम जाथ'वाखै जिरायथ'दों दसे दानिफ्राय नों मा जायो दादाय जायो दादु नोंस्रा दादुनो देखायगोनलै आं दे नोंस्रा आदैनि लोगोसे आङो हाइन दे हाइन Dini yang apa zabai mana live bawa zabai di experience mana kau dini moza mun bayar antu pura dolar zabai dini. Omprai, gosipra apa ni menda? Oh, ni bagian kena lenghor lain anggo. Gosipnya menda kai deh pun. Dia mana sehari kasih saya ada, omprai onji mani video kena ibat saya, sengna binanawa. Naira, mana nuna kita nara deh? Naira. Jasa apa nih macam ni malai? Selesai na, selesai na. Dengan video na ya, masang mana? Naik betul dia, Deb. Ibar nengku pun nasi ni. Deh, hai kita. Hai, hai deh. Kau bigan ni di kental. Dah kami di kental, mak kelas apa lagi kental sana? Kelas 1. Hai kami ya. You say in English. Hai Han. Ni sini kayan sih ke? Sekolah mulu ke mana? Mana mini alai? Mini mana? Jabung. Sida. Kalau dolar jerai betul ya. Dimansi. Ini mana? Ini ini. Abonia. Legana nengna. Ana, yang mana? Sampai. Kasih nama. Brother. Nih, dokter. Berat, maba. Man bawakan. Naik hordui. Deh, pun tu berapa sih? Pongbai ni hab, oh bidan ni hab ya. Pongbai selai. Ini pongbai ni hab ya. फैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों होनना बुंदों दा हिर' जानानै फैखादों मालाय बोरै जादों मोजाङानो दै राननाय जादों आं दै राननाय जादों बाजैखौ सिलायनोसै एकदम बढ़िया एकदम बढ़िया kembali Roni komen जाने oh kembali manci oh lebar lah deh sapa karep kalam lah jade ayo sa Kecium ke Roli. Abon jiwale. Abon jiwan sih. Ini bundang dulu. Jane itu birat jakade. Serusna biar sibile. Muncilani. Besar ni kemudian lalu. Arti seperti ini kan lah. Besar aku tur lagi nanti. Ini bisa sama kemudian. Ada. Aja isi itu bertemu dengan
सासे होमबा जा पिसर फैगोन मान खारखुमा लांखो Beran-beran Sao vậy đó? Rồi, giờ này nó hà láng rồi. Betul mah? Di manlan di. Baran aja sih. Nah, एकदम स्लिम जाजोबथारबाय आरोना बिसोर सानैया ओंखाम उखैना दंमोन फुङावनो जानाय ओंखायनो जानजोबखाबाय नै ओमफ्राय बेहासो जानो हायासै ओंखामखौ समान समान लानो जोङो होमबाबो जाजोबनो हायासै समानसो बिसोर सानैजों मा होनगोन बिलोगो उन्दैनिफ्रायनो बिलोगो नार्सारि औ गासैबो जाखांजोब्बाय बिसोर सानैयानो लास्ट नै लांदां ओमफ्रायो आंनि बाहागोखौ एसे देखायनोसै आं देखायनो मोनाखैमोन नै आं माबायदि जाखो हाबायावहाय अयनायसो बारा मोजां जायासै आङो